गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम मोनसे खोथा फोसावनो सानदों बिथां पंकज लाहारिनि डिरेक्शनाव लेहेल फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय दाहाल सावथुनखौ तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय घग्रा सकनि लेहराम पार्क फोथाराव फैगौ 12 सेप्तेम्बर खालि प्रिमियार श'नि थि खालामनाय जादों बेनिखायनो आं बयखौबो नोंथांमोनखौ गुरै खावलायोदि बयबो नोंथांमोनहा लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैयो आरो लोगोसे आंबो बे प्रिमियार श'आव नुजाथिहैगोन आसा खालामो बयखौबो लोगो मोनगोन होननानै गोजोन्थों। आंनि हौवा थैनाया दान मोनथाम जालांबाय बेखिनि समखौ आं बोरै बारहोदोंमोन नोंसोर आंखौ सोरबा खौरां लाहैदोंमोन गोरोन्थियावबो बेफोरबायदि सिनाय मोनि मानसिजों दाथां आरो न'निफ्राय दाखारखुमाबो नङाबा बेनिख्रुइ बांसिन खैफोद जागोन बुजिदों गामियाव एसेबां गुरा नेमखान्थि थासान्दियावबो बे आदुआ सानैया हौवाजों हौवा गोसो लांखानाय गोखौ बबेनिफ्राय मोनखो आंनि आइ आफाया दावमा दावसाफोरबायदि गोथै बारियाव थैलांबाय इसोरा जाहाथे नों बायदि लोगो रावनोबो दाहरथोंसै मा बखिलाबाय थादोंमोन नोंथ' बेखौ नागिरनो आंखौ लाना फैदोंमोन दालाय माथो जाखो रायजो राजाफोर आं सासे फोरोंगिरि आरो सासे फोरोंगिरिया मालाबाबो गुबुननि खहाखौ लुबैया जेराव दं बेयावनो फुथुला बादि गसंनानै था खलथाफोर ओइ खलथा गरमफोर रेप खालामनो नामा बे मबाइला सोरनि